खुलुमबाय। थुनलाइयारि हानजा खन्थाइ बिफाननि बाथि गायसनथाइ एबा जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै हानजानिफ्राय मोनसे अनलाइन खन्थाइ लिरनाय बादायलायनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। दिनै जों बै बादायलायनायनि फिथाइखौ फोसावनो लानाय जाबाय। गिबियावनो खन्थाइ बिबार हानजानि बाथि गायसनथाइ एबा जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै अनलाइन खन्थाइ लिरनाय बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानाय गासै बादायगिरि बिथांमोननिसिम हानजानिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। हानजाया मिजिंथिदों दि इयुनावबो लानो गोनां हानजानि जायखिजाया बादायलायनाय हाबाफारियाव बेबायदि बाहागो लानानै मदद खालामगोन। मोनसे खोथाखौ फिन फोरमायहरनाय दि खन्थाइ बिबार हानजानि बाथि गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै अनलाइन खन्थाइ लिरनाय बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानाय गासै बादायगिरि बिथांमोननिसिम गांफा गांफायै बावैसो सान सिगाङाव बेखेवजानाय सासे गोख्रों लाइमोन लिरगिरि सेल्फ मेड बर'नि थामथि सुंद' सल' बिजाब सायख्लुमखौ बावहरनाय जागोन। दानिया देरहागिरि बिथांमोननि मुंखौ रायखांना होनो लानाय जाबाय। सेथियाव गौहाटी मुलुगसोलोंसालिनि सैथोसा बर' खन्थाइनि बिमुं थुंगिनाय गैयै हामफायनि बिखायाव सोरां आलारि। नैथियाव गोदान दिल्लीनि किरण बर' खन्थाइनि बिमुं रेगा। आरो थामथियाव सनितपुरनि सुदेम बर' खन्थाइनि बिमुं खन्थाइ जा नों खन्थाइगिरि। देरहागिरि बिथांमोननिसिम हानजानिफ्राय रोजा रोजा साबायखर लोगोसे गाहाम हामलायनाय बावहरनाय जाबाय। बिथांमोननि माननि बान्थाखौ जों डाकनि जोहै दैथायहरनाय जागोन। जोंनि मोन्थोर राव थुनलाइ सिबिनायानो जोंनि थांखि। बर' राव गेवलांथों, बर' थुनलाइ जौगाथों, गोजोंथों।